खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन। राजु नार्जारिनि आंबो खोनासंखायाखै दे, मोनसे भिडिअ फैदों राजु नार्जारिनि माखासे पलिटिक्स बाथ्रा ना, बेखौ एसे खोनासंनानै लानि। थ' बिदिबा जों स्टार्ट खालामनोसै खोनासंनाया एसे। बिपिएफ हान्जा आरो हाग्रामा महिलारिया जाहैबाय बड'लेण्डनि जाखां बिदिन्था, आरो इउपिपिएल आरो प्रमद बर' सारा जाहैबाय जोंनि बड'लेण्डनि जाफु आरो इयुन बिदिन्था। बेखायनो दिनैहाय जोङो बिपिएफ आरो हाग्रामा महिलारिनि बाथ्राखौ रायलायनो गोनां जेबो गैला। दिनैहाय जमदुवारनि 4000निबो बांसिन गुबुन गुबुन हान्जानि सुबुंफ्रा दिनै इउपिपिएल आव हाबफैबाय। दिनैनिफ्राय जोंनि प्रमद बर' सार दैदेननाय, जोंनि इउजि ब्रह्म सार दैदेननाय, गबिन्द बसुमतारी दैदेननाय जे हान्जा इउपिपिएल हान्जा, बियो जमदुवार समस्तियाव जे देरहाबाय, बेखौ दिनैनो जों फोसावनो हाबाय। नुबाय रोजा रोजा सुबुंफोर दिनै जइन जादों। जोंनि हान्जानि निति आदर्शखौ मोजां मोननानै, जोंनि बिटिआर सरकारनि हाबाफारिखौ मोजां मोननानै दिनै बयबो दले दले जोंनाव जगदान जाफैबाय। बिपिएफ हान्जा आरो हाग्रामा महिलारिया जाहैबाय बड'लेण्डनि जाखां बिदिन्था, आरो इउपिपिएल आरो प्रमद बर' सारा जाहैबाय जोंनि बड'लेण्डनि जाफु आरो इयुन बिदिन्था। बेखायनो दिनैहाय जोङो बिपिएफ आरो हाग्रामा महिलारिनि बाथ्राखौ रायलायनो गोनां जेबो गैला। रायजो राजाफ्रा दिनै जोंनि खामानि मावनायफोरखौ मोजां मोनदों, इउपिपिएल हान्जाखौ मोजां मोनदों। जों जे दिनै बड'लेण्ड ओनसोलाव सान्थि गायसनबाय, बयनोबो न्याय होबाय आरो जौगानायनि फारसे जों आगान सुरबाय, बेखौनो मोजां मोननानै दिनै रोजा रोजा सुबुंफ्रा जोंजों मोनफ्रोमबो समस्तियावनो जइन जागासिनो दङ।